Ayo pun. Jam nungah. Keliding dia. Sekarang harus sekarang. Metric pass ni berdongo. Hi लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे व्लग लानानै फैलायबाय दा आङो दंफैयो नै क'क्राझारावहाय खामानि लानानै फैदों ओमफ्राय बे खामानिखौ आं दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थागोन मा खालामनांगौ मा खालामदों नोंथांमोना नुलांबाय थागोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर थौदो होमबा दा दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै थौदो दंफैयो जोङो कर्टआवहाय हाबदों नै कर्टनि सेरावहाय खामानि दङ दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांसै दे आङो र' मोनथिया नै सालाननि भिरा बयबो मामी आखाइ दाजा बरायगोरसै जोंहा भिर जेरावबो प्लान फर्मखौहाय फिलआप खालामखांनानै ओमफ्राय बेयावहाय नैबे विन्ड'आवनो बिसोरो सिल होनानै हरगोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय जोबखांनानैसो एकाउन्टेन्टनाव थांनांगौ ट्रेजारि अफिसावहाय खामानिया जोबबोबाय दा बेंकआव हाबफैलायबाय आरो दा बेंकनि खामानि जालायबाय ओरै बिराद बाखायो आं बे ट्रेजारि चालानबाथाय दा नै बेयाव नेगासिनो बेयावहाय दा लाइन थागासिनो बिनानावा आङो जिरायथ'बाय बे फिसालाखौ लानानैनो दुस्थ'ना बियो ओरैबा ओरै थाबायदिंबाय थायो ओंखायनो जेरावबो ओंखारासै आङो जिरायनानै लाखिबाय थाबाय आरो ओमफ्रायहाय नै बेंकआबो जि साइज जानानै थाबाय गोदो आं फैबा बेबायदि साइज नङामोन बेंकआ मारामसोमोन बाबाया फैसा बख'नो नागिरखोना माखोथाय आन्दायलाबायदां ना मा जाखो आन्दायलाबायो बेना एसे एखमबा जा नागिरगासिनो ओरैबायदि गरम जाखायो टावेल लाଗୁलायो हनै बेगखौ लाहोजाबाय आंजों नायनाया नुला हनै जाबाय खोमा बेखौ दालादो मा बेखौ दालादो फिउ गावदो दे फिउ गावदो औ फिउ गावदो ओरैजों फिउ फिउनो गैला उपद्र नै दा जोङो बेंकनिफ्राय ओंखारबोलायबाय बेंकआवहाय बे माबायावहाय थांसिगोन आरोना दा फर्मखौ साबमिट खालाम थांसिगोन दाख्लै जायाखैमोन ना बेखौनो खालामनो फैफिनदोंमोन जोङो दिनैहाय बे बिटिसिनिहाय खौहाय खालामफैफिनदोंमोन आरो दा ओमफ्राय नै खामानिफ्राथ' बांद्राय लेट जायासै जोङो फैनायानो एसे लेट जाखादों ओमफ्राय दसेनो मोननाय जाबाय आरोना होमबाबो खामानिफ्रा थाब जाजोब्बाय ओरैनोथ' चालान दाननायाव एसे ओरै थांलाय ओरै फैलाय जाखायो फर्मखौहाय लाबाय लानानैहाय माबायावहाय एकाउन्टेन्टनावहाय साइन लायनांगौ ओमफ्राय बेनिफ्राय आरो बेंकआवसो दानफैफिननांगौ आरोना बेफोरखौ बावजोब्बायमोन माने गोसोआव गैलामोन ओमफ्राय दिनैसो खालामफिननानै गोसोआव फैफिनबाय आरोना बेबायदिमोन होननानैहाय ओमफ्राय गासिबो डकुमेन्टस आरि थिक खालामजोबनानै सोजोबखाबाय दा सोजोबनानैहाय नै CSB आव थांसै ओमफ्राय बे CSB आवहाय साबमिट हैनोसै आरो दा नायनोसै बेयाव होखांनानैनो आरोबाव मा खालामनाय जाबावो नै उपद्रुगा बेखौ लानानै फैयाबाबो जाया उपाय गैया मानसिबो गैया नालाय दा आइयाबो हनै खामानि मावनांगौ जायो हारसिङैबो बेखौ लाखिनो हायाना मावग्रा फैदोंमोन फैनायालाय होमबाबो बेहाबो आलदा खामानि थायो ओंखायनो सेटारडे गासिबो बन्द'जोब नै टाउनाहाय खालि नङाबाथ' भिरानो लाजाखाया बाथावथावसो दिनै खालि मोजां जायो बिदिबासो उपद्रुक
नै बेयावनो साबमिट खालामनांगौआ बेयाव होफैबाय नै मेरला मानसि बेयावनो बेलाय एप्लिकेशन ड्रप बक्स औ बिदिसो औ बेलाय नुवाखै बेलाय नायजोब दस्रायावबो गासिबो बक्सआव नायजोब जोंना डिपार्टमेन्टनिफ्राय बैसो नै गासिबो मोनफा मोनफा डिपार्टमेन्ट दंजोबखायो बक्सआहाय मोजाङै डिपार्टमेन्टखौ नायनानै सोनांगौ लानांगौ आरो बेयाव गावबागाव डिपार्टमेन्टखौ मा डिपार्टमेन्टआवहाय नै बेसो औ नङा सोफ्लांगोन बारफ्रा बेहाव नै बेयावनो ओइयाव हाबैसै नै बाबु गिदिरनो नै बेसेबांबा बुरजा लंपेन्ट लाखानोसै बेनो मानसिया गोलाव जाबायना ओमफ्राय नांबाय थागौ जायो आगोलनिफ्रा हामला मोनसेबो बे बेसेबां 12 to 14 हामगोन बेयो हामो एसे गिदिरबाबो जेबो नङाना 10 to 12 माबायदि साइजनि जायो नायनि गोरलैद्रायगोन ना नङा साइजखौ नायनि पातलानि पातला रोजानि रोजा गांबा लाबाय लंपेन्ट गुदुं बेनि जोब गासिबो दिनै शपिंआ बाबु गिदिरनि हा औ गोसोमखौ मोजां मोनो बिदि फुटबल थालायनायखौ बिराद मोजां मोनो बेयो बिस्रा बिबौ फिसौबायाव थांखोलायथाय अबेजोंबा थांबायहाय बिसोरो होरो आयौ मा खालामगासिनो ए ओइ आयौ गेलेनाया लाला ए ओइ हामा मामि बेखौ मानो नों गेलेयाना बिदिजों नों गेलेया बिदिजों हामा दाबोख' हामा बेनिनो शपिं सोलिगासिनो हनै बिमानिया नागिरगासिनो न'आव थानायाव गानग्रा लाखाजोब्बाय बेनो गोजां बोथोरनि उफुद्रुगा जेबो नङा गोलैदोंसो दे सिखार हारसिं सिखार बेबायदि गोलैनाय समावहाय माने होख्रावलाबायनो नाङा आरो ना आयै होनलाबायबाथाय रासिन माबा जायो मानसिया एसे नार्भास जानानै गाबनो नागिरो आरो बियो ओंखायनो बेखौ माने जेबो नङै बायदि खालामबासो माने मानसिया जेबो जाया आरो दुष्ट गोलैगोन अबहायथो बोदै गोलैयो मा नागिरदों नोङो दा नोंथांमोनजों माबाखाय आङो जेबो लानाय जायासै ओरैनो माबा बे बाबु गिदिरनिल' ड्रेस लानाय जादोंखाय आं दस्रा सेक्सनखौ जेबो देखायनाय जायासै आरो नै दा गेलेगासिनो बियो बिराद मोजां नै सुवेटारफ्राबो दङ हिन्जावफोरनि नै र' ओरैजोंहाय जेकेट टेकेट गोजां बोथोरनि फैजोबखाबाय नै बिशालाव हाबफैनो गोसोबा बेयाव लांफैनो हासिगोन नै नायगोन उफुद्रुगानो नायजोबबो मोना माजोबो मोना आयौ गोलैनोसैमोन
नै मेरला दङ गोजां बोथोरनि सफैजोबखाबाय दा आरो खालामखायाबा आरोबाव उनाव मोनबावनायसो दंबावला आयौ बेखौ बोयो हामा दे हामा थौ फै नायगोन नायगोन ओरैबा ओरै बोजालागासिनो मा जायो बिमा दै गाबज्रिनायाबो दै आरो बोदै र' बोदैखौ नायनोसै र' फैनानै दुगैखां आरिखां जाफैगारथारबाय नै मुदुमफुल बिबार बाथोन थादुन जहल आंना निरामिस जायो आंहा दिनैहाय बयबो आमिसजोब खिन्थु माबायावहाय माखासेफ्रा आंहाल' हारसिङै निरामिस आंखौ फांदो दे औ ओमफ्राय लोगोफोर नै आङो माबाखौथ' खामानियाथ' जाबोबाय जे खामानिनि थाखाय थांदोंमोन बे खामानिया जाबोबाय नोंथांमोना जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिथिखायो जानांगौ आं मा खामानिनि थाखाय थांदोंमोन जे बिटिसिनि जब अफलाइन एप्लाइ जागासिनो दा बेखौनो साबमिट खालामनो थांदोंमोन आयौ साइडआव जि दावराव ओमफ्रायहाय दा बे जाबोबाय आरोना दा बेखौनो खायसे मिन्थियाबो सोंहरदों नालाय ओमफ्राय गोबाङानो मिथियाबो खायसेयाबो मिथियाबो जानो हागौ दा बेखौनो जे मा डिपार्टमेन्टआव होदों बेखौबो सोंहरदोंमोन नालाय ओमफ्राय खायसे आगैमोनाहाय ओमफ्रायहाय 10 पासनि दंना गैया ओमफ्राय माला लास्ट डेटआहाय बेखिनिखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदों आरोना दा औ IPOबो सोंहरदोंमोन दाख्लै सासे आगैयाहाय IPOखौ माला मोनगोन होननानै ओमफ्राय पस्ट अफिसाव बुंनाय बायदिथ' बिसोरो जेन'बा खिन्थाहरनायावहाय सप्ता खनसे लागोन होननानै बुंदोंमोन ओमफ्रायहाय आङो मैयासो कमेन्ट्स नुदोंमोन सासे आगैनि जे बिसोरो IPOखौ माबायाव लायदोंनो कर्टआव लायदों होननानै बुंदों दा आंबो मिथिला ना खबर लानायबानो जाबाय मोनना मोना जायफोरनो नांगौ गोबां मिथिखायो चालान दाननायाव जेबो नाङा ओरैनोथ' माबा डकुमेन्ट जेबो नांखाया ओमफ्राय आंबो बावनानै थाबायमोन आरोना बिराद गोबाव जाबायमोन ना मारै खालामनांगौ खिन्थु थांबानो मिथिखायो मा खालामनांगौ मा खालामनाङा थांबानो मिथिखायो जेबो नङा ट्रेजारि अफिसाव थांदो कर्टनि खाथियावनो दंखायो नालाय जायफोर मिथिया बेनो खिन्थानाय जाबाय आङो आंबो सोंनानैसो थांदों नालाय आंबोथ' बावखौहायमोन ओमफ्राय 10 पासनि दंना गैया आंबो नायजोबाखै नालाय मोजाङै नायजोबनि आंनि अबे जानाय बेखौल' मोजाङै गोसो होनानै नायदों आरोना ओमफ्राय दस्राखौ मिलायखायासै नालाय बेयावथ' मेट्रिक पासल'जों जाया बेयावहाय माखासे ITI नि माबा सार्टिफिकेट थानाय जानांगोन आरोना ITI नि सार्टिफिकेट थानाय जानांगोन अबेयावबा नै इरिगेसन डिपार्टमेन्टनियावहाय बेयावहाय HSLC मेट्रिक पासनि दङ दा मेट्रिक पासनि सोंहरदों नालाय आङो मेट्रिक पासनिखौल' खिन्थाना होबाय हो मेट्रिक पासनि दंना गैया 10 पासनि थारमाने 10 पासनिबो दङ ओमफ्राय बेयावहाय 10 पासनिबो दङ बेजों लोगोसे ITI थादेरनाय जानांगोन आरोना ओरैनो सिम्पोल माबा मेट्रिक पासल'बा जानाय नङा बेबायदि दंखाजोबो बे फर्म बायबानो बेयावनो मोनखाजोबगोन आरो माबायावबो नायनो हागोन वेबसाइटआवनो दंखायो आं वेबसाइटखौ नायनानैसो माबादोंमोन ओमफ्राय बे फर्मखौहाय लाफिननायावहाय बेखौहाय मोनफाखायो आरो औ लास्ट डेटखौबो सोंदोंमोन ना 28 अक्ट'बर बेनो लास्ट डेट आरो मा दंबावोमोन खिन्थानांगौआ औ आङो बबे डिपार्टमेन्टआव होदों होननानै सोंहरदोंमोन सासे आगैयाहाय वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टआव होदों आङो बेयावहाय थ' बेखिनियानोसै आङो जा मोनथिनो लुबैदोंमोन खायसे आगैमोनाहाय बिसोरनि थाखाय बेखौहाय खिन्थाफिननाय जाबाय आरोना होमबा दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं